गलाघाट जिल्लानि जानानै आरो नबजित नार्जारि बिथांनि नखरनि जानानै आङो फिन खेबसेयाव खावलायफिननो सानदों। जोंहा नबजित नार्जारि बिथाङा दा DID लिटिल मास्टार सिजन 5 बेयाव दा फाइनाल राउन्डआव सहैनानै दङ। दा बिथाङा थांनाय खेबथाम जि भटिं राउन्ड बेयाव हाइस्ट भट मोननानै देरहानो हादोंमोन। नाथाय जों खौरां मोननाय बादिब्ला बिथांनि भटआ नैबे फाइनाल राउन्डआव सहैनानै दंब्लाबो जोङो बारा गोजोनथाव नङा। दा बिनि थाखायनो बिथांखौ देरहानांगौ जुदि जायोब्ला जों फिन खेबसेबाव बयबो साखाफारा जानानै जोङो बिथांखौ देरहाहोनांगोन। आरो बिनि थाखायनो बिथांनिखौ कल खालामनो थाखाय जों बयबो मिथिखागौ 9152915246 बे नाम्बाराव बिथांखौ मिस कल होनानै जों देरहाहोनांगोन। आरो बिनि अनगायैबो जोङो GTV एप्स बेयाव थांनानै जोङो बेयाव क्लिक खालामनांगोन। आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बिथांखौ खेबसेयावनो 2 भट बिथाङा मोननो हागोन। आरो बेयाव जों आसा खालामदों बेजोंसो बिथांनि भटआ बांहैगोन। जे थांनाय बाराव जोङो बयबो 9152915246 बेयाव मिस कल होनानै देरहाहोदोंमोन। नाथाय एबार GTV जि एप बे एप्सआव थांनानै जों बिथांखौ क्लिक खालामनांगोन। बेजोंसो जों बिथांखौ देरहाहोनो हागोन होननानै जों सानदों। दा नबजित नार्जारि बिथाङा गावनि स्किल आरो टेलेन्टजों बिथाङा अलरेडि फाइनालाव सहैखाबाय। आरो मैयानि जि श' बेयावबो बिथाङा जोबोद मोजां पारफर्म खालामदों। आरो जों मिथिदों जे मैयानि श'नि गेजेरजोंनो बिथाङा गावनि जेसेबांखिनि रोंगौथि बेखौ बिथाङा दिन्थिनो हादों। आरो बेजोंनो जाज बिथांमोनाबो सेटिसफाइड जादों। नाथाय फाइनाल राउन्डआव देरहानांगौ जायोब्ला भटनिसो गोनांथि जायो। दा बेनि थाखायनो बयखौबो आङो खेबसेबाव बिथांखौ आल्टिमेट देरहानांगौनि थाखाय भट होनो थाखाय आं फिन खेबसेबाव खावलायबाय। आरो बे देरहानाया नबजित नार्जारिनिल' नङा, जोंनि हारिनिनो जागोन, जोंनि आसामनि जागोन, नर्थ इस्टनि जागोन, बयनिबो देरहानाय जागोन। आं बेनि थाखाय मोनफ्रोमबो आफाद, दल, संगठन आरो साफ्रोमबो इन्डिभिजुवेल नोंथांमोना दिनैसिम बिथांखौ फाइनाल राउन्डसिम लाबोनायाव जि मदद खालामबाय, जि भट होनानै देरहाहोबाय, आं बेनि थाखाय साबायखर बावदों। आरो फिन खेबसेबाव बिथांखौ जोबथा जोङो फाइनालाव देरहाहोनांगौनि थाखाय नोंथांमोन बयखौबो भट होफिननो थाखाय आं खावलायफिनबाय। गोजोन्थों।